खुलुमबाय गासैखौबो दिनैनि बड'लेण्ड खौरांनि रादाबाव बरायबाय। दिनै नोंथांमोननि सेराव मोनथामसो रादाब लानानै फैदों। गिबि रादाबानो जाहैबाय बाक्सा जिल्लानि दिहिरा सिब्रुबारि ओनसोलनि सासे थागिबिया गावनि 8 बिघा हायाव साहा आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों। भारतनि सुबुं अनजिमाया बुहुमनि मादाव नैथि बांसिननि जायगा आवग्रिना लानायखौ नोंथांमोना मिथियै गैला। सुबुं अनजिमा बांनायनि जाहोनाव बयबो साख्रि मोननाया खमायबोनो हमसै। गोजौ सोलोंथाइ लानायनि उनावबो साख्रि मोनाबोला बेबायदि थामिनाव नोंथाङा मा खालामगोन होननानै सानो? जुदि नोंथाङा बे जेंनानि सोलायथा नागिरदोंब्ला जोंनि सेराव नोंथांनि थाखाय मोजां खौरां दङ। मानोना दिनै जों नोंथांनो जाय जाफुंसार सुबुंखौ सिनायथि होनो नागिरदों बिथाङानो जाबाय जतिस बर'। ओनसोल दिहिरा सिब्रुबारि, जिल्ला बाक्सा। आंनि सिनायथिया जाबाय, आंनि मुङा मुस्रि जतिस बर'। गामिया जाबाय दिहिरा सिब्रुबारि, पस्ट अफिसा जाबाय दिहिरा, जिल्लाया जाबाय बाक्सा, बिटिएडि आसाम। नंगौ, बाक्सा जिल्लानि दिहिरा सिब्रुबारि ओनसोलनि थागिबि जतिस बर'आ गावनि 8 बिघा हायाव साहा आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों। गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों थेलेलेब संसारा मांखोसेयावनो 25 निफ्राय 30 रोजा रां मोननो हादों। 25 रोजानिफ्राय 30 रोजानि गेजेराव मुलाम्फा खालामनो हानानै जतिस बर'आ दा न'खरखौ मोजाङैनो सामलायलांनो हादोंसै। गोरिब न'खराव जोनोम मोननायब्लाबो बानाय गैया, दुखु दाहाखौ नेवसिनानै खामानि मावनायनि जाउनाव जाफुंसारनाया ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। सापात बागानखौ नोंथाङा बेसे समनिफ्राय बानायनाय आरो माबोरै बानायनाय, आरो नोंनि आथिङाव नों इजोंनो गसंनानै थांना थानो हागोन बायदि मोनदों नामा? थारैनो बे साहा दंफांखौ आङो 2011 मायथाइयाव आरो 2014 मायथाइनियाव बिदि एसे एसे जागायनाय जादोंमोन। दा दिनै 2021 सिम आङो दिनै खागासिनो दङ आरो फानगासिनो दङ। दा बेवहाय जोंनि बिटिएडिनि गोबां जाय हाफोराव जेरै माइ आबाद जाया, ओरैनो गोग्लैसोना थानाय हाफोराव जों जुदि बे आबादखौ गायनो हायो अब्लाना जोङो गोबां मुलाम्फा मोननो हायो। आरो लोगोसे जों गावनि जिउखौ बे आबादनि गेजेरजोंनो माने दैदेनलांनो हागोन आरोखि। बे खन्द'आनो आरो नोंथाङा दा इयुन जोलैखौ नोंनि बे सापात बागाननि गेजेरजों मा मेसेज होनो सानो? आङो जोंनि बर' लाइमोनफोरखौ बेखौनो मेसेज होनो सानोदि दे जोङो माने गावनि थांना थानायनि थाखाय गुबुनाव खामानि नागिरनानै जेरै दिल्ली, बम्बाइ, गुजरातआव थाङालासिनो जोङो दिनै गोनोखोआरि मेथडजों एबा साइन्टिफिक मेथडजों जों जुदि बे आबादखौ गायनो लायो अब्लाना जों गावजों लोगोसे मुलाम्फा जागोन आरो खाथि खालानि मानसिफोरखौ जोङो संस्थापन एबा सहाय होनो हागोन आरोखि। बे समाव बेयावनो मोनसे सोंथिबाव, आथिखालाव गोबां सेंग्राफोरानो गुजरात, दिल्ली, बम्बाइफोराव थाङो। बेफोरखौ थांस्लायस्लाय गावनि न'आवनो बानायबा नों मा सानैहाय मा होनगोन? आं सानोदि जे जोङो बे आबादखौ मावनानै गोबां मुलाम्फा मोननो हायो। दासान्दि आङो मान्थलि 25 रोजानिफ्राय 30 रोजा साधारन हिसाबै मोनबाय दङ। मानोना बे आंनि बे आबादा जाहैबाय 8 बिघा दङ। बे 8 बिघायाव सम जायोबा आरो दंफाङा बैसो जायोब्लाथाय गोबां मोननो हायो। आरो जायनि बैसोआ दिनै 60 निफ्राय लानानै 100 बोसोरसिम थाङो, बे आबादखौ खेबसे गायनायनि उनाव जोङो 60 बोसोरनिफ्राय 100 बोसोरसिम खानो हायो आरोखि। जोङो जुदि बेयो एज एबा बैसोआ जुदि गोबां जायो, गोबां माने जेनेबा 25 बोसोरसिम बेनि बारायनाय समानो 25 बोसोरसिम आरोखि। जोङो 25 बोसोर मोनबासो मोनसे जौमोन बैसो मोनो होननानै जोङो बुंनो हायो आरोखि। दा आंनिया दासान्दि माने ओरैनो 8 बोसोर
6 बोसोर ओरैल' बेबायदिल' जादों आरोखि दा बेनिखायनो आंनि मुलाम्फाया एसे खम नाथाय जेब्ला बियो बैसो जागोन अब्लानिया जोङो गोबां मुलाम्फा मोननो हागोन आरोखि अब्लाबो आङो दासान्दि माने मान्थलि एबा मांखोआव 25 निफ्राय 30 रोजा दासान्दि मोनगासिनो दं आरोखि बेबायदि दा अब्ला मोनसे सोंथि सिखारो ज्योतिष बर'आ बेबायदि जाफुंसार जानो हादोंब्ला नोंथाङा मानो हाया? बाक्सा जिल्लानि दैमुगुरिनिफ्राय कामेश्वर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नायगिरि नोंथांमोन दिनैनि नैथि रादाबाव दङ। बावैसो थांनाय दिनाव खौरां बिजोंनि गेजेरजों रिमल बसुमतारिया गावनि फिसौ बिजितसार बसुमतारिनि फाहामथायनि थाखाय सोरखार आरो रायजो राजानियाव मदद बिनाय बादिनो बयबो राङारि अनसुंथाइखौ हरदोंमोन, जायनि थाखाय रिमल बसुमतारिया रायजो राजानिसिम साबायखरजों लोगोसे गोजोननाय जासिहरदों। नाथाय दुखुनि बाथ्रादि 6 बोसोर बैसोनि बिजितसार बसुमतारिया दा बे बुहुमाव गैलिया। 6 बोसोर बैसोनि बिजितसार बसुमतारिया रुंसारि जालांबाय होनना बिबौआ फोरमायथिदों। थांनाय 19 जुलाइ खालारनि हरनि समाव रुंसारि जायो होननानै फोरमायथिदों। आङो सिगां आंनि रायजो राजाफोरखौ आं खावलायो, आं बिसौनि थाखाय आं अनसुंथाइ बिदोंमोन, नाथाय बियो बिसौआ आंनिया गैले, हरनि 2टायावनो जिउ गोमाबाय। दा जाया हरनो नागिरदोंमोन बिसोरबो बिसिनि सायाव आशीर्बाद थाथोंसै, जाया हरबाय बिसिनि सायावबो आशीर्बाद थाथोंसै। ओमफ्राय आं दा बहाय मानसियाखौ फबनाय जायाखै, ओजोंहाय हा एसे दङ बेवहायनो फबनांबाय। बेवहायनि हाखौ आं गासैखौबो फानजोबखाबाय, गैयाला बिगासेयानो जाबावनाय नङा बयनि हाया, सिगांनो फाननांखादों। नायगिरि नोंथांमोननि थाखाय थामथि रादाबाव दङ। रायमना माहारियारि पार्कनि सायाव रायमना कमिउनिटि हलाव सांग्रांथि हाबाफारि। क'क्राझार गसाइगाव 20 जुलाइ खालार। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना कमिउनिटि हलाव रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनि बानजायनायाव गुबुन गुबुन गामिनि गामि बोराइफोरजों लोगोसे WTIनि मेनेजार मुस्रि सनातन डेका आरो कसुगाव VCDCनि DFO मानिनां राजु कुमार ब्रह्म बिथांनि नुजाथिनायाव रायमना माहारियारि पार्कनि सायाव सांग्रांथि मेल जानानै थाङो। बे हाबाफारिनि गेजेरजों रायमना माहारियारि पार्कखौ माबोरै आब्रुथि आरो जौगाथाय लाबोनो हागोन बेनि सायाव गोथौयै सावरायलायनाय जायो। बे हाबाफारियावनो नुजाथिनाय मुस्रि सम्राट नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि रायमना माहारियारि पार्कनि रैखाथि आरो माखासे इसिङारि गेलेमुफोरनि थाखाय रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिखौ गुबुन गुबुन गामिनिफ्राय सा 5 निफ्राय सा 10 सिम जोहोलावफोरखौ लानानै दाफुंनानै लानाय जादों आरो फैबाय थानाय समाव बे ससाइटिया रायजो राजा आरो सोरखारनि जानानै खामानि मावगोन होननानै फोरमायथिदों। दिनै जोङो रायमना नेसनेल पार्कनि साखाथि फाखाथि थानाय जेसेबांनाखि गामिफोर दङ, बै गामिफोरनि गावबुरा बिथांमोनखौ लिंहरनानै जोङो मोनसे सांग्रांथि मेल, मोनसे एवारनेस प्रग्रामखौ जोङो लादों आरो बे सांग्रांथि मेलनि गुबै थांखियानो बेनो जे रायमना नेसनेल पार्क जे जाबाय 422 स्कुवेर किल'मिटार बे जे एरियाखौ लानानै जे बे रायमना नेसनेल पार्क जाबाय, बिनि रैखाथि आरो फैबाय थानाय समाव बे हाग्रामायाव थानाय जेसेबांनाखि जिब जुनार दङ, दंफां लाइफां दङ, बेफोरखौ जोङो बोरै रैखाथि होगोन आरो लोगोसे जोंनि बे हाग्रा नांजाबनाय जेसेबांनाखि गामिफोर दङ, बे गामिफ्राव जे गोबां बेबायदि माखासे बेखार लाइमोनफोर दङ, जे एजुकेटेड आनएमप्लयड इयुथ्सफोर दङ, बै लाइमोनफोरखौ जोङो बोरै बे नेसनेल पार्कनि गेजेरजों थांनानै थानायनि राहा लामाफोरखौ होगोन, नैबेफोरखौ नोजोर बोनानै लोगोसे बे रायमना नेसनेल पार्कनि मान सन्मानखौ जोङो एरियानि जानानै जोङो बोरै लाखिगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि लाइमोनफोरखौ बे नेसनेल पार्कखौ रैखाथि होनांगौनि थाखाय जोंहा जे माखासे रेसपन्सिबिलिटि दङ, बैफोर गासिबो बिसयफोरखौ लानानै दिनै जोङो कसुगाव डिभिजननि DFO बिथां राजु कुमार ब्रह्म बिथांखौ आलासि महरै जोङो हांख्रायनानै लाबोदों। लोगोसे WTIनि जे मेनेजिं डिरेक्टर बा मेनेजार बिथां सनातन डेका बिथांखौबो जोङो आलासि महरै लिंहरनानै जोङो बेवहाय लाबोदों। बिथांमोननि गेजेरजोंनो
जोङो दिनै रायमना नेसनेल पार्कनि रैखाथि बा कनजारभेसननि सोमोन्दै जोङो रायजो राजाखौ लानानै गावबुरा बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे सांग्रांथि मेल जोङो खुंदों। खोनानो मोनदों दे मोनसे गामियाव खमैबो साब्रै साबासो माने इयुथ्सफोरखौहाय जमा खालामनाय जाबाय। दा बिसोरनि गुबै खामानिया मा जागोन? दा जिहेतु बे रायमना नेसनेल पार्क जाबाय, बिनि रैखाथिखौ होनोबा डिपार्टमेन्टआ हारसिङैनो गाव हारसिङैनो हाया, बा सरकाराबो बेखौ रैखाथि होनांगौनि जे मावनांगौ खामानिफोर दङ बेखौ गाव हारसिङैनो हाया। जायनि थाखाय जोङो बे ओनसोलनि गोबां बेबादि लाइमोनफ्रा जोङो बेखौ सिन्था सरसा खालामनानै जोङो बेवहाय मोनसे रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटि मुङै जोङो मोनसे ससाइटिखौ खुलिदों। जे ससाइटियानोखि फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै बे रायमना नेसनेल पार्कनि रैखाथि होनो थाखाय बा बे रायमना नेसनेल पार्कनि मान सन्मानखौ लाखिनांगौनि थाखाय जे माखासे खामानि मावनांगौ दङ, बै खामानिखौ मावलांनांगौनि थाखाय मोनसे ससाइटि बा NGOखौ बे ओनसोलनि सेंग्रा सिख्ला बिथांमोना दानानै लादों। आरो बिनि गुबै थांखिया बेनो जे भलेन्टारिलि जाहाथे जोङो सार्भिस होनो हायो। मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोंनाव 52थासो गामि बे हाग्राजों नांजाबनाय गामिफोर दङ। बे मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जाहाथे जेनेरेल मेम्बार बा बेबादि भलेन्टियार हिसाबै बिथांमोना सार्भिस होनो हायो। बे हिसाबैनो जोङो बिथांमोनखौ बा बेवहाय मेम्बार हिसाबै सोसननानै लानाय जादों, जाहाथे फैबाय थानाय समाव बिथांमोनाबो भलेन्टारिलि सार्भिस होनो हायो। आरो जोंहा फोथायनाय दं जे सानसे समाव बिथांमोननि जे भलेन्टारि सार्भिस, बे सार्भिसखौ हयथ' जोङो बिथांमोननि थांनानै थानायनि मोनसे राहा लामा बा फैबाय थानाय समाव जुदि सरकारनिफ्राय माबा मोनसे सुजुग सुबिदाफोर फैयोबा जाहाथे जोङो बिथांमोनखौ एबजर्ब खालामनानै खामानि मावनो सुबिदा होनो हायो, बेखौ नोजोर बोनानैनो बे ससाइटिखौ दानाय जादों। बेवहाय गुबैयै अक्सिगुरि, दुमबाजार बा बेबायदि माखासे गामिफोरनिफ्राय गोबां बाथानफोर दङ। खमसे खम 35थासो बाथान दङ हाग्रा सिङावहाय। दा बेवहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोननो बिथोन होनाय जादों जे 1.5 मासनि गेजेराव जाहाथे बिथांमोननि जे बाथान दङ हाग्रा सिङाव बेखौ जाहाथे एसे रिलकेट खालामनो हायोबा, सिंनिफ्राय एसे मोखाङाव लाबोनो हायोबा बेखौहाय डिपार्टमेन्टनिफ्राय बिथोन होनाय जादों। दा बेखौ लानानैबो दिनै बिथांमोना मेम'रेन्डाम साबमिट खालामदों डिआफअनिसिम, आरो बिथांमोननि जानानै जोंबो खावलायदों जे हठात बेखौ बोखारनाया सम्भब जाना नङा, जायनि थाखाय एसे रिलकेट खालामनानै ओरै जे हाग्रा सिङाव जे बाथानफोर दङमोन बेखौ एसे मोखाङाव लाबोनानै रिलकेट खालामनो हायो नामा, बेनि बेबस्थाफोरखौ सावरायनाया सोलिबाय थादों। बेजों लोगोसे सनातन डेका बिथाङा रायमना माहारियारि पार्कनि सोमोन्दै आरो गामि बोराइफोरजों सावरायनायनि आयदाखौ मोजाङै बेखेवनानै होयो। लोगोसेनो कसुगाव डिभिजननि DFO राजु कुमार ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि रायमना माहारियारि पार्कआ साइन्टिफिक आरो टेक्निकेलि डायग्राम खालामजाखानाय। बेयाव रावबो रायजो राजा आरो बाउन्डारि ओनसोलनि खाथि खालानि थागिबि सुबुंफोरनि थाखाय जेबो खहा जानाय नङा। नाथाय बयहाबो बेयाव थानायफोरा गोबां सुबिदाफोर लानानै नखर खांनो हागोन आरो माहारियारि पार्कनि खामानिफोरा गोबां जानायखाय बेखौ आबुं महराव लाबोनो गोबाव सम एबा 5 बोसोरहालागै लानोबो हागौ होननानै फोरमायथिदों। এতিয়ালৈকে আমাৰ নেশ্যনেল পাৰ্কৰ যিটো যিমানখিনি কাম কৰিব লগা বা আগবাঢ়ি যাব লগা এইটো হ'ল, আমি এতিয়া জাষ্ট এটা প্ৰিলিমিনাৰীলি এটা বাজেট প্লান আমি ছাবমিট কৰিছোঁ। এতিয়া আমাৰ নেশ্যনেল পাৰ্ক হোৱাৰ লগে লগে এইটো যধে মধে আমি যে ইচ্ছা কৰি যে কাম কৰিম এই তেনেকুৱা মানে কি পাৰ্মিশ্যন নাই, সেইটো এলাউড নহয়। তো এতিয়া যিটো ছিষ্টেম হ'ব এই ছিষ্টেমটো অলপ লং টাৰ্ম হ'ব। এতিয়া আমি জাষ্ট প্ৰিলিমিনাৰীলি আমাৰ ইম্পৰ্টেণ্ট কি লগা আছে, ইমিডিয়েট আমাৰ নেশ্যনেল পাৰ্ক চলাবলৈ কি লাগে বা কেনেকুৱা ষ্টাফ ষ্ট্ৰেংথ লাগে, কেনেকুৱা মানে ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ লাগে বা কমিউনিকেশ্যন, এইবিলাক আমি ইমিডিয়েটলি হাতত লৈছোঁ। তো বাকী যিটো প্লানিং, এই প্লানিংটো একদম লং টাৰ্ম হ'ব। এইটো হয়তো 5 বছৰীয়া তেনেকুৱা প্লানিং হ'ব। গতিকে এই প্লানিং হিচাপেহে ইয়াৰ ৰায়মনা নেশ্যনেল পাৰ্কটো আমি সজাম আৰু বনাম। गसाइगावनिफ्राय खौरांगिरि फुंखा बरगयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां।
बाक्सा जिल्लानि बेंटलाव थानाय इनस्टिटिउट अफ हेल्थ साइन्स बरमायाव 2021-22 मायथाइनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दङ। बेफोर जाबाय BA BCom BSc MA MCom MSc BEd PhD all stream BA BEd BSc BEd integrated course BA LLB BSc LLB BCom LLB निबो मुं थिसननाय सोलिगासिनो दङ। बेनि अनगायैबो CMLT DMLT BMLT MLT DPT BPT D Pharma and B Pharma निबो मुं थिसननाय सोलिगासिनो दङ। बेनि अनगायैबो BSc Agriculture BSc Occupational Therapy BSc Medical Radio Diagnosis नि मुं थिसननाय सोलिगासिनो दङ। जायफोर गोसो गोनां बिजाथि बिथांमोना थाबैनो स्क्रिनाव नुजानाय जानबुं नाम्बार 9435781237 एबा 7664978570 आव थाबैनो सुलाद ला एबा स्क्रिनाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालाम। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ जोबोद फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।